खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीनि घाटकुलियाव बैसोगोरा आइजोखौ बुथारनायनि बाथ्राखौ जोथोन लाग्राया सिमान लादों। घाटकुली ओनसोलनि मोनसे सोमोनांथाव जाथायाव 77 बोसोर बैसोनि बन्दना दास मुंनि सासे आइजोखौ गावनि थाग्रा खुलियाव बुथारनाय जादों। नोगोरमानि पुलिसआ रोखा खालामदों दि बिथांजोनि जोथोन लाग्रा रतुल दासआ दायखौ सिमान जादों। रतुलआ आइजोखौ आरो बिथांनि नखरनि फारसे गले-गले खुगाजों गाज्रि बाहायनायनि उनाव बुथारनायनि बाथ्रा सिमान लादोंमोन। पुलिसनि बायदिब्ला जाथायनि मोनायाव रतुलआ जौ लोंदोंमोन, कन्ट्रल खोमादोंमोन आरो रागा जोंनानै आइजोखौ गोदोना सेरथेना बुथारदोंमोन आरो उनाव बिनि गोदोनाखौ दानस'दोंमोन। पुलिसआ बेखौबो फोरमायदोंमोन दि बुथारजाग्राया गोबां समावनो जोथोन लाग्राखौ लाजि फोनांदोंमोन आरो गावनि उन्दै गथ'नि फारसे गोब्राब सोदोबफोरबो बाहायोमोन। रतुल आरो बिथांनि बिसि सानैखौबो खानाय जादों, जाय थाग्रा खुलियाव खामानि मावोमोन। लतासिल पुलिसआ दायाव बाहायजानाय हाथियारखौ बोखांनो हादोंमोन आरो सम्पथि नांलायनायजों लोगोसे गुबुन जाथावना थांखिफोरखौ नायबिजिरगासिनो दं, मानोना बुथारजाग्राया हारसिङै थायोमोन। आयेनारि हाबाफारिया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ रेलवे मावख'गिरिया गथ'फोरनि सिगाङाव बिसिखौ गाज्रियै बुथारदों। नखरारि हिंसानि मोनसे गिख्रंथाव जाथाया बृहस्पतिबारखालि फुङाव आसामनि रङिया सोहोरखौ सोमावग्लुंदों, जेराव सासे आइजोखौ बिनि फिसायआ हरनि समाव खास्रि-बिस्रियै बुथारदोंमोन। बे जाथाया रङियानि वार्ड नं. 3 मुरारा ओनसोलाव जादोंमोन। खौरांनि बायदियैब्ला, केन्दुक'ना रेलवे स्टेशननि स्टेशन मास्टार राहुल कुमार सिंहआ बुधबारनि हर गेजेराव गावनि बिसि अनजलि सिंहखौ सानै गथ'फोरनि सिगाङाव खास्रि-बिस्रियै बुथारदोंमोन। सुलुंफोरा बुंदोंमोन दि गथ'साफोरनि होसिख्रावनाया न'नि बिगोमाखौ सांग्रां खालामदोंमोन, जाय जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन आरो उनाव पुलिसनो खौरां हरो। खौरां मोन्नाय बायदिब्ला राहुलआ पुलिस सौफैनायनि सिगांनो मोनसे थाबथानाय दरखंनि सायाव बारसोमना थाखोमादोंमोन। बुथारनायनि गुबै थांखिया रोखा नङाब्लाबो जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायबाय। खारखोमानाय दायनिगिरिखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय चिरांनि गासै मोन 7 मासियाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन बिजेपिआ। सेप्तेम्बराव बिटिआर बिसायख'थि जानो हागौ बेखौ लानानै भारतीय जनता पार्टीआ बिटिआरआव साखाफारा जानायखौ गोख्रोंसिन खालामबाय। चिरां जिल्लायाव बराक सेरफां जौगाखां बिफाननि मन्थ्रि कौशिक रायआ 9 जुलाइयाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दावबायनायनि सिगां दोलोनि मावथिफोरजों सावरायमेल खुंदों। जथुमनि उनाव बिजनीनि एमएलए अजय कुमार रेआ रोखा खालामो दि बिजेपिआ चिरांनि गासै मोन 7 मासियाव उदाङै बिसायख'थि गेलेनो सानदों। बिथाङा बुंदोंमोन, बिसायख'थिनि उनाव बुजिलायनाय जानो हागौ, नाथाय दासिम जों हारसिं दावहानि थाखाय साखाफारा जागासिनो दं। गिबि मन्थ्रि शर्माया बृहस्पतिबाराव उदालगुरियावबो बिबुंथि होनानै बुंदोंमोन दि बिटिसि बिसायख'थिया गुबुन आरो बांसिन दोलोफोरा हारसिङैनो जुजियो। जुदियावबो बिथाङा इयुननि गोरोबलायनायखौ नेवसिगाराखैमोन। बिथाङा बुंदोंमोन दि दोलोनि आफादगिरि दिलीप शइकियाजों सावरायनायनि उनाव मासि रानलायनायनि जायखिजाया जोबथा थिरांथा फैगोन। बिजेपिआ आथिखालाव गावनि लोगो इउपिपिएलजों बिटिसिखौ सासन खालामो। जेखि जाया मानो, दायो मोनसे गोदान मावखान्थिनि इसारा होयो। हारसिङै बिसायख'थि गेलेनाय, जेराव बिटिआरआव गोजोनआ जेबो हेंथा गैयाजासे थानांगोन होनना गोसो होयो। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन, नाथाय गोजोनआ थानांगोन, सिएम शर्माया बुंदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ सालाकाथियाव इउपिपिएलआ समाज सांग्रांथि मेल खुंदों। बिटिआर हाबाफारिनि सिङाव मैया 3 जुलाइखालि सालाकाथियाव मोनसे समाजारि सांग्रांथि आरो मुलाम्फायारि मेल खुंफुंनाय जायो। बे जथुमनाया ब्लक 12 नैथि भुमखिनि जायगायारि गेलेग्रा फोथाराव जादोंमोन। इउपिपिएलनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मिरु, रायजो आरो बिटिसि सोरखारनि जौगालु बिथांखिफोरनि सायाव गोसो होयो। बिथाङा बुंदोंमोन दि बेफोर मावथांखिफोरा ओनसोलनि समाजारि रांखान्थियारि जौगानायखौ बांहोगोन आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जौगानाय भारतनि नोजोरखौ गोमखांहोयो।
बर'आ फोसावदोंमोन दि 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि अनसुंथाइ होनायनि उनाव दा बिटिसि सोरखारा बै हान्जाफोरनो टेन्ट न'नि मुवा बेसाद रानगोन। मैया टारपुलिन सिटफोरखौ सोद्रोमाफोरनो गथायनाय जादोंमोन। बिथाङा फोरमायदोंमोन दि गासै 40 बियाबफोराव रोखोमसे सांग्रांथि मेल खुंनाय जागोन। बे दावबायनाया गिबि मन्थ्रिनि बिटिआरनि सानबानि दावबायनायखौ जागायजेननायखौबो दिन्थियो, जाय समाव बिथाङा जिल्ला खुंथायफोरजों नायफामफिननाय जथुम खुंगोन। कंग्रेसनि बावैसो सिगां बिटिआरआव मोनसे फेरफाथिनाय दाबि खालामनायनि सोमोन्दै बर'आ जायखिजाया गिनायखौ नेवसिगारदोंमोन। बिथाङा नायगिरिफोरखौ गोसोखांहोदोंमोन दि थांनाय 40 बोसोराव बे ओनसोलाव गोबां दावराव-दावसि नुनो मोन्दों। सुबुंफोरा दा गोजोन आरो जौगानायखौ लुबैयो, मोगा-मोगि नङा। बर'आ सालाकाटि आरो बिटिआरनि मोन 40 बियाबाव 3,200 बुथफोराव इउपिपिएलनि गोख्रों गोहोमखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि बैयाव भट होग्राफोरा दोलोनि फारसे गोख्रों मदद दिन्थिदों। जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन एमएलए लरेन्स इस्लारि, काम्पा बरगयारि, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, इउपिपिएलनि नेहाथारि माधब सेत्रि आरो आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म। गोबां जौ जायगानि थागिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बाथि खौराङाव दङ आसाम सोरखारा सेल्फ रिलायेन्सखौ जौगाहोनो थाखाय मोनबा वेलफेयार स्किम फोसावदों। मोनसे गेदेर जौगालु नारसिननायाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबाराव उदालगुरि जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे नायफामफिननाय मेलाव मोनबा गोदान बिथांखिफोरखौ फोसावदोंमोन। मोनसे गाहाय हाबाफारिया जादों मुख्यमन्त्री आत्मनिर्भर एकजम बिथांखि, जाय उदालगुरियाव 2.5 लाखनिबो बांसिन साख्रि गैजायै लाइमोनफोरनो गाव साख्रिखौ जौगाहोनो थाखाय साफ्रोमनोबो 2 लाख रां होगोन। अरुणोदय बिथांखिनि सिङाव जिल्लायाव 1 लाख नखरफोरा दानारि राङारि हेफाजाब मोनगोन। आगस्तआव मुख्यमन्त्री महिला उद्यमिता बिथांखिया फिसा फालांगियारि मददनि थाखाय 1.07 लाखनि बांसिन एचएसजी आइजोफोरनो 10,000 रां होगोन। साहा बागाननि मावसाफोरा अटिकली दुटिपट बिथांखिनिफ्राय 5,000 रांखान्थियारि हेफाजाबजों मुलाम्फा मोनगोन। बेजों लोगोसे मोनफ्रोम आयेन आफाद बियाबाव 4,000 गोदान रेशन कार्ड राननाय जागोन। गिबि मन्थ्रिनि उदालगुरि दावबायनाया बिटिआरनि गुवार दावबायनायनि मोनसे बाहागो। जिल्लानि मावख'गिरि, एमएलए आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरजों सावरायनाया 4 जुलाइखालि, बाक्सायाव 5 जुलाइखालि, चिराङाव 7 जुलाइयाव आरो कक्राझाराव 8 जुलाइयाव सावरायनाया सोलिबाय थागोन। बे हाबाफारिनि थांखिया गासै बिटिआरआव जौगालु मावथांखिफोरनि मावफुंनायखौ खाथिनिफ्राय नोजोर होनाय आरो गोख्रै खालामनाय। 6थि खौराङाव दङ एनटिपिसिआ आसामनि कक्राझाराव हिन्जावसा गोहो खालामनाय मिशन बेखेवदों। सा 40 गामियारि हिन्जावसाफोरा जिउ रोंग'थिनि फोरोंथाय मोननो हागोन। भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मोब्लिब दिहुनग्रा एनटिपिसिआ आसामनि कक्राझार जिल्लायाव गावनि बङाइगाव प्लान्टआव गावनि गाहाय हिन्जावसा गोहो मिशन एबा जिइएमनि 4थि बिसान जागायदों। 1 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम सोलिनाय बे दानसेनि हाबाफारिनि थांखिया खाथिनि गं 12 फरायसालिफोरनि 10 निफ्राय 12 बोसोर बैसोनि सा 40 गैजारोङै हिन्जावसाफोरखौ गोहो होनाय। बे हाबाफारिया जिउनि रोंग'थि, दैदेननाय, फोरोंथाय आरो गासै जौगानायाव गोसो होयो। बे हाबाफारिखौ मावख'आरि महरै कक्राझारनि लेङाइ कमिशनार मसान्दा एम पर्टिन आरो एनटिपिसि बङाइगाव मावथांखिनि गाहाय अर्नब मैत्राया बेखेवदोंमोन। डिसि पर्टिनआ गोख्रोङै बुंदोंमोन दि हिन्जावसाफोरखौ गोहो होनाया नखरफोर आरो हारिफोरखौ गोख्रों खालामो। मैत्राया जिइएमखौ इयुननि आइजो दैदेनगिरिफोरनि थाखाय मोनसे बिथा बुंदोंमोन आरो एनटिपिसिनि खौसेयै जौगानायनि थाखाय रादाय होनायखौ रोखा खालामदोंमोन। 7थि खौराङाव दङ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया एनइपि 2020 जों गोरोबनाय गोजौ सोलोंथाइ फोसाबनायनि सायाव रायजो बेंगिरिनो फोरमायथि होदों। आसाम सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बृहस्पतिबाराव राजभवनाव रायजो बेंगिरि गुलाबचन्द केटेरियाखौ लोगो हमनानै हादोरारि सोलोंथाइ खान्थि एनइपि 2020 नि सिङाव रायजोनि सोलिबाय थानाय गोजौ सोलोंथाइ फोसाबनायनि सायाव सावरायदोंमोन। बे जथुमाव आसामनि मुलुगसोलोंसालिफोरखौ एनइपि मावथांखिफोरजों गोरोबहोनायाव गोसो होनाय जादोंमोन। सोलोंथायाव गुन, सोफादेरनाय आरो मुलुगनां मानथाखोखौ जौगाहोनाय। रायजो बेंगिरि केटेरियाया दावगानायखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि आसामआ थार मददजों गोजौ सोलोंथाइनि मोनसे गाहाय मिरु जानो हागौ। डक्टर पेगुआ एनइपि मानथाखोखौ आबुं खालामनो थाखाय फरायफारि सोलायनाय, फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय, डिजिटेल सोलोंथाय आरो गोबां आयदायारि सोलोंथायनि बिथांखिफोरखौबो रानलायदोंमोन।
रायजो बेंगिरिया राजभवननिफ्राय आबुं हेफाजाब होनो खोथा होदोंमोन आरो मोनसे गोख्रों सोलोंथायारि खान्थि दानायाव गोसो होदोंमोन, जाय फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरखौ समानै मुलाम्फा होयो होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।